बाय बाबावबायनो नै मालाय लोखि फुजा नायनो जि देलायदों दिनुखाया बेहाबो दे जाबायलाय बोरो ओइ नांलायजोब्बाय जाबाय फुनल' नै खानायाबो मालाय थुफबजोबखादों जायगायानो गैला दा बायबावनोसैदां नोङो ए अबाव थुगोन ओमफ्राय गोदान बायबा सिथ्रा दं जाबाय नै नै नांलाजोब्बाय खावलायाव होलाय बेखौ फुनांगौ गुमैया नायफैयानो फैलानो गाबोनफोर फैगोनदां जोंथिमोना फैयानो ए आगैखौ मानो लाबोआखै हो आगैखौ नोंसिनि आगैखौ आहाबो देलायखांबाय नै दिनुखायाबो देलायखांबाय फुजा नायसैने दे मा मा नायगोन नोङो मेलाबो फिसा माबा लाबोदोंनो गाखोगोन थियाटारखौ नाया फरायमारियाव गिदिंनानै गोबायो आब'आनो गाखो थियाटार जासिगोन दा फांफुलि फैदोंमोन सेंग्रा ओइ नै सोरबा फैदों साइकेल स्टेन्ड होदों ना मा होनदों माबामोना सोर सोर सिखोन नै जोंना दिनुखा देलाय मांगिया देलायबा फिसायाव थाङो नैबेबो नै सना माइनावा मोजां नुबाय मालाय दे दिनुखा सिखारदो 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 दाय आयौ देलायबाबो थोथारला बियो नायगोन होरो पाउदारा नांलाजोब्बाय फुजा नायनो देलायगासिनोथार दिनुखाया मालाय मोनबाय आथा फुनसै आबो नै मोजां नङा गुगायोसो दाम गोसानि फैद' मानो थांखो बोराबायसो नामा दिनुखाया देलाय मोनै फैद' आयै जि मोजां नुबाय आयु लोखि बायदि ओंखारबाय आयु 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 होनो होनाया खावसे खावसे फुनजोबदों बिदिनो मेकआप नुबाथ' फाग्लि जालायखायो मेकआप मांग्रि नालाय माबासो जागोन जि मोजां नुखाबाय नै मादैया आलथा फुनदों लोगोफोर हाथायलायनो सरि फुजा थांनो नागिरदों जोंहा फुजा दे ओंखारद' फुजायाव थांसै माबार जोंहा नै दासो ओंखाम जानो नागिरदों नै मानो गाबखो बेदर हायग्रायानो नै माबाखौ खेबदों माबा ओंखाम जानोसै ओमफ्राय दा फुजा नायनोसै दावराव थाखायनाय गथ' सासे दङ सोरनि फिसाथाय आब'नि आब' गेदेरनि दे दे ओं दे हायद' बेदरफ्रा फुजा मालाय मानसिफ्रा फैजोब्बायदां जोंहा लेट जासिगोन आलासि फैनानै लेट जाबाय ने सासे ओंखाम खुरग्रा आब'आ उन्दैया आब' गिदिरा बेदर हायग्रा जायो एसे एसेल' हो नै जोंना माइनावा दे फुजायाव मा मा बायगोन नोङो आङो गरि बायगोन ओमफ्राय चावमिन जाहैगोन दे आंनो मा जाहोगोन नोंनो चावमिन जाहोगोन दे जागोन दे जिलापिसो जाहोगोन चावमिन जाहोआ जिलापि मा ओंख्रिमोनलाय दाउ बेदर ओमफ्राय लकेल दाउ ओमफ्राय फान्थावजों बयलार बेदरजों बिब' बिनानाव ओंखाम जानानै लोखि फुजायाव थांसैनो जोंहा थांनोसै ओंखाम जाखांबाय आंहा देलायखांबाय फिथा देलायथ'वाखै मेख्ला आंहाबो देलायबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि खुरदोंमोन नालाय आब'आ ओंखायनो दे होमबालाय फैनो जोंना माइनावाबो फैलाय खेबबाय दा ओइ जाबाय गामिनि गोजाथार आब'ना
tinggi gitu. Gani, ayo now live. আমার দ্বিতীয় প্রতিযোগিনীর ভাবেই আমার সেক্টর হারো আমার দিকে মাছ আছে অতি সংকালে সেকেন্ড রকমের ভাবেই আপনাদেরকে আমার টিকিট মাছ বা টিকিট সংগ্রহ করা আমি সেক্টর হারের প্রবেশ করা এইফালে আজ আমার দ্বিতীয় প্রতিযোগিনী সন্ধিক পিছনে চালু হবো আরম্ভ হবো running shoes shalu and sharudar so the share the milagro rice apna the more